भिडिअ बानायनायखौ मादि नांखो नायनानै जुदि मोजां नांदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालाम आरो लोगोसे साबस्क्राइबबो खालामनानै हो जोंनि चेनेलाव गोदानबा जाहाथे गोदान भिडिअ होबाथाय नोंसोरनाव नटिफिकेसनाव फार्स्ट मोनहैयो ओमफ्राय ना बिदिनो जोंनाव आसामिसनिबो नुगोन ओमफ्राय ना हिन्दीनिबो नुगोन आरो बर'निबो नुगोन आरो गेजेर गेजेर जों शर्ट फिल्म ओमफ्राय ना भिडिअबो होनो नाजागोन आरो मस्त जोक मारा रे या हंस रे हलकट हंस आरो जों बिदिनो सापर्ट खालामबाय था आरो लोगो मोनलायगोन नेक्स्ट भिडिअ बाय बाय